बाइबेला जोंनो फोरोंदों सासे नंगुबै ख्रिस्टियान्सनि दावहाया मानसिजों नङा, संसारनि गाज्रि जिउफोरजोंसो। बेनिखायनो दिनै ख्रिस्टियानफोरा गोबां दिनै चार्चफोर इसोरखौ सिबिग्रा न'खौ देख्रुबजादोंब्लाबो, बाइबेलफोर सावनानै होजादोंब्लाबो दिनै बिसोरो मानसिजों मालाबाबो दावहा नांफिनाखै। मानोना बाइबेला फोरोंदों नोंसोरनि दावहाया मानसिजों नङा, संसारनि गाज्रि जिउफोरजोंसो। बे बोसोनखौ लानानैनो दिनै गोबां इसोरनि बिसाफ्रा मन्दिरफोर, चार्च, बाइबेल सावनानै होजादोंब्लाबो दिनै जेबो रिएक्सनखौ होफिनाखै। बे बोसोनानो जोंखौ गसंथानो गोगोम बोलो होदों। बे बोसोनानो जोंखौ हान्थिलांनो गोबां फोथायारिफोरखौ लामा दिन्थिगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि दावहाया मानसिजों नङा, संसारनि गाज्रि जिउफोरजोंसो। दिनै जायफ्रा बे बोसोनखौ मोनदों नोंथांमोना शेयार खालामना हो। जोंनि दावहाया मानसिजों नङा, संसारनि गाज्रि जिउजोंसो। दिनै बिथांमोना जोंनि इसोरखौ फोथायग्रा न'खौ देख्रुबमालाय मा जानो? बिथांमोना जोंनि फरायग्रा बाइबेलखौ सावमालाय मा जानो? जोंनि इसोरनि मन्दिरा नैबे मोदोमासो, आरो जोंनि नैबे गोरबोआव थानाय बाइबेलखौ बिथांमोना सावनानै दिनैहाय मालाबाबो सेवहांगार खालामनानै होनो हानाय नङा, आरो बे मन्दिरखौ बिथांमोना मालाबाबो सिफायनो हानाय नङा। बिथांमोना जोंनि मोदोमखौल'सो सिथारनो हागौ, नाथाय जिउखौ नङा। जाग्रा लोगोफोर, नोंसोरो फोथायनायाव गोगोम जा, फोथायनायाव गोगोम गसंथा। इसोरा नोंनो गेदेर बोर होगोन। जाग्रा लोगोफोर, जोङो संसाराव जानाय जाथायफोरखौ नुनानै गिख्रंनो नाङा। संसाराव गोबां रोखोमनि बेबायदिनो बायदि मैया बेरामफोर, बायदि रोखोमनि दिनैहाय दावहाफोर, बांग्रिंफोर, बेफोरखौ नुनानै सासे ख्रिस्टाना मालाबाबो गिख्रंनो नाङा, आरो गिख्रंनायबो नङा फोथायारि अनजाग्रा लोगोफोर। मानोना जों बाइबेला रोखा रोखा बुंदों बेफोर जानो नांगौ। बेफोरजोंनो इसोरनि फैगोन समा दिन्थिजानांगौखाय दिनैहाय बे संसाराव गोबां रोखोमनि भाइरासफोर, गानो रोङै बेरामफ्रा जादों, आरो हारिजों हारि दावहाफ्रा जादों। माथायाव लिरनाय दङ अनजाग्रा लोगोफोर, हारिजों हारि, जाथिजों जाथि दावहा जागोन। नाथाय बेफोर जादोंब्लाबो जोंनि फोसावनांगौ बोसोना, इसोरनि बोसोना बुहुमाव दिनै साफ्रोमनिबो खोमा हाबजोबागौमानि जिसुआ सोर, बयनिबो खोमायाव हाबागौमानि दिनै जोबनाय बोथोरा जानाय नङा। अनजाग्रा लोगोफोर, संसाराव इसोरनि रायजोनि गाहाम रादाबा साफ्रोमनिबो खोमा दिनैहाय फोसावजाजोबनो नांथारगोन, अब्लासो जोबनाया जागोन। नाथाय दाबो गोबां जायगाफ्राव जिसुआ सोर दिनै बेखौबो मिथिया। जोंनि फोसावनांगौआ गोबां दंबावो। अनजाग्रा लोगो, जोबनाय बोथोरा गोख्रै जागोनखौ जोंसो खालामनो नांगोन। जोङो सैसोनायनि गेजेरजों इसोरनि गाहाम रादाबफोरखौ थाब दिनैहाय बुहुमाव फोसावनो हायोब्लानो जोबनाया जोंनि सायाव, जोंनि जिरायथ'नाया, गोथारफोरनि जिरायथ'नाया दिनैहाय थाब जागोन। अनजाग्रा लोगोफोर, बाइबेला रोखा रोखा फोरोंलांखादों जोंनो संसारनि गासै रायजो मानियाव, मानसि मानिनायाव दिनै इसोरनि गाहाम रादाबा फोसावजायागौमानि जोबनाय